मानिजाथाव प्रधान मन्त्रीनि जि नेतृत्वयै उदालगुरि जिल्ला ससियेल वेलफेयर डिपार्टमेन्टनि दैदेननायाव दिनै प्रधान मन्त्री मातृ बन्दना योजनानि हाबाफारि आरो बे हाबाफारियावनो दिनैनिफ्राय लानानै सेप्तेम्बर दान मोनसे जि योजना आरो बिहेकरि जोंनि गर्भवती महिला बिथांमोननि जि देहा जानायनि जि अभाबफोर मोगा मोगि थांनाय बोसोर समफ्राव जोङो नुबोदों आरो बेफोर गासैबो जोंनि गर्भवती महिला बिथांमोना दिनैनि बे प्रधान मन्त्री मातृ बन्दना योजनानि दारै जि फ्लेगशिप स्किम गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जा मोननांगौ आसनिफोर आरो बे आसनिफोरनि दारैनो बिथांमोना जाहाथे हुस्थ' भाबे जोंनि उदालगुरि जिल्ला ससियेल वेलफेयर डिपार्टमेन्टनि दारै मोननो हायो आरो बेफोर गासैखौ बाथ्राखौनो लानानै जे गर्भवती महिला बिथांमोना जे सरकारनिफ्राय रां अनसुंथाइ बेबायदि मोननाय बेबस्थाफोरबो जि दं आरो बिनिखायनो माखासे डिपार्टमेन्टफोरखौबो सरजाबनानै स्टेट बैंक फिसारि अफिसार आरो बायदि बायदि चाइल्ड डेभेलपमेन्ट प्रजेक्ट अफिसार आशा कर्मी आरो आंगनवाड़ी कर्मी बिथांमोनजों जयै दिनैनि बे जि मास मोनसेयै मावनो गोनां हाबाफारि आरो बे हाबाफारिखौनो गुवारै बेबायदि सावरायलायनाय लोगोसे बेखेवना होनाय हाबाफारि आङो बहाय नुजाफैदों आरो बिनिखायनो जि फ्लेगशिप स्किम्स गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय जि जोङो मोजां योजना मोननो हादों जोंनि बिमा माहारि गर्भवती बिमा माहारि बिथांमोना थांनाय समफोराव जेबायदि उसुबिदा बिथांमोना मोगा मोगि जानानै फैदों नैबे स्किम्सनि दारै प्रत्येक जन जोंनि गर्भवती माहारि बिमा माहारि बिथांमोना जाहाथे बेबायदि उसुबिदायाव जाहाथे गोलैया आरो बिनिखायनो जोंनि उदालगुरि जिल्लानि मानिजाथाव ससियेल वेलफेयर अफिसार दिउरि बायदिखौ धन्यबाद होदों मोजां सम बेबायदि गासैबो गावनि बेन्दोंनि सिङाव थानाय जाफोर खामानि मावग्रा वर्कार्सफोर डिगनिटरिसफोर लाफानानै दिनैनिफ्राय लानानै जे हाबाफारि आरो बे हाबाफारिखौ खुब मोजां रोखोमै बिथांमोना सामलायलांगोन मावलांगोन आरो गुवारै बेखिनि बाथ्रा आरो दिनैनिफ्राय जोङो जोंनि समाजनि जोंनि ओनसोलनि जौगानाय जि माने चाइल्ड ट्रेफिकिंनि बाथ्राफोरबो दिनै जोङो सावरायलायनाय जादों जोङो गासैबो मिथिखायो जे जोंनि समाजाव चाइल्ड ट्रेफिकिं जायो आरो बेफोरनिफ्रायबो जोङो रैखा खालामनो हायो नामा दा बिनिखायनो गासैबो बिथिंखौ बिसेसकरि जोंनि बिनानावमोना जाहाथे बैफोर खैफोद आफोद चाइल्ड ट्रेफिकिंफोरनिफ्राय जाहाथे गनो हायो रैखा मोननो हायो आरो बेफोरनि खारनैबो खामानि मावनो होननानै दिनै जों गासै बहाय जेथ' जन जों बहाय नुजाफैदों जोङो अबखार लादों जोङो शपथ ग्रहण खालामदों जे दिनैनि समनिफ्राय बे समनिफ्रायनो जोङो जोंनि समाजाव जाफोर माने ससियेल इभिल जाफोर ससियेल इभिल डिजाइन्स गाज्रि आखुफोरखौ जोङो होबथानो आरो जोंनि समाजखौ जोंनि गथ' गथायजों लोगोसे बिमा माहारि गासैखौबो जौगाखांनायनि जे हाबाफारि जे खामानि मावनो जोङो दिनै ओंखारदों आरो बेनिखायनो आङो दिनै बे हाबाफारियावनो सासे बिटिआर सरकारनि लेजिस्लेटर हिसाबै
नुजाथिफैनो हानायखाय आं गावखौनो धन्यबाद होदों आरो धन्यबाद होनानै दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैदों गोजोन्थों। আজি ওদালগুৰি জিলাত আমাৰ পোষণ মাহ আৰু PMMVY প্ৰধানমন্ত্ৰী মাতৃ বন্দনা যোজনাৰ শুভাৰম্ভ কৰা হ'ল। সম্পূৰ্ণ ছেপ্টেম্বৰ মাহটোৱে পোষণ মাহ হিচাপে আমি পালন কৰিম। এই পোষণ মাহৰ জৰিয়তে আমাৰ যিখিনি পুষ্টিহীনতা শিশুৰ মাজত আছে সেইখিনি দূৰ কৰিবলৈ চেষ্টা কৰিম আৰু PMVY যিখিনি আমাৰ ফাৰ্ষ্ট গৰ্ভৱতী মাতৃ তেওঁলোকে চৰকাৰৰ ফালৰ পৰা যিখিনি সহায় কৰিছে সেইখিনি যাতে পাব পাৰে তাৰ কাৰণে আমি বহুলভাৱে ৰাইজৰ মাজলৈ গৈ প্ৰচাৰ কৰিম আৰু এজনো যাতে গৰ্ভৱতী মাতৃ বাদ পৰি নাযায় সেইটোৰ ওপৰত আমি সতৰ্ক ৰাখিম। जोङो जाय माने नोगोरफोराव बा जाय जायगाफ्राव बिदि स्किमनि माने बेनिफिट्सखौ मोनाखै बे स्किमनि बेनिफिट्सखौ मोनहोनो जोङो बिदिनो एवारनेस केम्पेनिं खालामगोन आरो बेजों लोगोसेनो जोंहा जितु जि बे बोसोरनि टीम मातृ शक्ति राष्ट्रीय शक्ति जों बेखौ लानानैहाय जोङो केम्पेनिं खालामगोन। बेवहाय जोंहा माखासे मटिभ दङ। बेयो फार्स्टआवहाय जोंहा प्लान्टेसन ड्राइभ दङ, ओमफ्राय सेकेन्डआवहाय योगा एन्ड आयुष आरो डिस्ट्रिबिउसन अफ निउट्रिसन किट्स, बेनिफ्राय आइडेन्टिफिकेसन अफ सेम चिल्ड्रेन। माने बियो जाय गथ'फोरखौहाय पुष्टिहीन माने खायद मोनजायैनि थाखाय बेवहाय बहुत गथ'फ्रा लोरबां जायो। दा बे लोरबां गथ'फोरखौ जोङो साइस्थ' खालामनो थाखाय जोंहा प्रत्येक बोसोराव सेप्टेम्बर मान्थआवहाय 1 थारिखनिफ्राय 30 थारिखसिम जोङो बे प्रग्रामखौ फालिनाय जायो।